गुड मर्निं लोगोफोर दिनै मोनसे आपल'ड खालामबावनाय जाबाय मानोना नैबे मोनसे जायगाखौ नोंथांमोना एसे नुनानै मोनथिबाय जानो हागौ बेबादि सिस्टेम आरो बेखौ होनो दैखर बे दैखरा जाहैबाय 2000निबो बारा पुराना दैखर मानोना बे इंराजफोरनि समाव खालामलांनायमोन दा बेखौ एसे रिपेयार खालामनानै दोननाय जादों आरो बे दैखरा दाबो सोलिनानै दङ नाय नोंथांमोना वाल खालामनानै दोनदों दा बेवहाय खायसे दुगैफैयो मोजां बेमारफोर हामो माबाफोर हामो होननानै थेवब्लाबो आं दा जोबोद खस्थ'यै बे दैखरखौ आं नुफेराखैमोन मानसिफोरनि सिगाङाव बुंलाबाय थानाय मानाय खोथाफोरखौ खोनानानै आं जोबोद मोजां मोनदों आं दैखरखौ इंराजफोरनि दैखरखौ नुफेराखैमोन आरो नोंथांमोन आरो मोजाङै नायनानै ला कमेन्ट खालामहर आं मोजाङै देखायबावनोसै दैया दाबो दं नै दैयानो नैजों दुद्रुग्रामोन इंराजफ्रा गोदो दुगैनायफ्राव आरो बेहाय बिराद खासेव बायदिसिना दंमोन दा बे नोंथांमोना नुदों जानो हागौ आं एसे गिदिंबावनोसै नैजों दै पाइप दंमोन नै दाबो बे लहा दाबो दङ आरो ओरै सोरगिदिं ओरै पाइप बायग्लुंनानै दंजोबो दा मोनसे बियो इंराजफोरनि दैखरमोन आरो दाबो दैया गोग्गोयैनो दंब्लाबो दुगैबांला मानोना दै साप्लाय गैला बे जायगा जाहैबाय भुटानाव दं आरो भुटानाव दा दंफैयो आङो दा बे भुटाननि राजाया बेखौ माबानानै दोनदों साजायनानै दोनदों गोदो इंराजफ्रा बेफ्राव दुगैफैयोमोन जाहैदों राजाफ्रा दा बेखौ नुयोब्ला नोंथांमोना मालाबाफोर इउटुबफ्राव नुदोंब्लाबो बे भुटानावनो इंराजनि दैखर होनबानो जायो होनबानो खिन्थागोन बे जाहैबाय टेम्पु खाथियाव दङ दा बेखौनो आं नोंथांमोननो खिन्थानाय जाबाय बे बहुद फुराना बिफां लाइफांबो दं नै थाइजौ दं दा बेखौनो नोंथांमोना नायफैदो आं ससेखिनिखौ मोजाङै क्लियार जायाखै क्लाइमेटआ मोजां नङा दा बेखायनो आङो बेहायनो दोनथ'नाय जाबाय मालाबा नायफै दुगैफैजायो मोजांनो दुद्रु जायो बेजों दुद्रुनानै गाहायाव दुगैहैनो हायो आरामसे बेबादिमोन आरोखि कन्डिसन खालामना दोनदोंमोन दा बेखायनो आं फोजोबनाय जाबाय गोजोन्थों कमेन्ट हर मोजाङै आरो सोरबाफोर नुफेराखैबा साबसक्राइबबो खालामना हर आरो गोदान आपल'ड खालामबाय थानाय जागोन नुगोन बेहायनो आं आसा थाबाय आरो दोनथ'नाय जाबाय आरो गोजोन्थों।